खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 डिसेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोब्राब नाजायोब्ला जाफुंसारगोन, थांखिसिम सौहैनो हागोन, मोजां सान जागोन। वृष राशि। सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ, गोसोखौ असान्थि मोनगोन, दुखुयैनो सानखौ हगार हरगोन। मिथुन राशि। देहाया मोजां थासारियाव फैगोन, आगोलनि बेरामा गानो हागौ, सुखु गोजोनै थानो हागोन। कर्कट राशि। थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ, गोसोखौ उसुखुथु मोनगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ, मोजां सान जागोन। कन्या राशि। लेखा फरायाव मोजां जागोन, जेरावबो मोजां मुं गोसारनो हागौ, सुखुनि सान जागोन। तुला राशि। गावनि गोसो बादि सोलिगोन, गुबुननि खोथा खोनासंनांनाय नङा, धोरोम गैयै जानो हागौ। वृश्चिक राशि। जेबो मावनो खामानि गैयै जानो हागौ, न'आव ओरैनो जिरायनानै थानो गोसो जानाय नङा। धनु राशि। गोसोनि साननायखौ मोनफुंनो हागौ, बयजोंबो गोरोबना सोलिनो हागोन, मोजां सान जागोन। मकर राशि। न'खराव गोजोन थासारि फैगोन, अनलायना सोलिनो हागोन, दुखुआ गोजान जागोन। कुम्भ राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ, बुजिलायनाय गैयै सोमजिनो हागौ, गाज्रि सान जागोन। मीन राशि। दाय मावनानै गावखौनो खाजानो गिनो हागौ, गोसोखौ गोजोन मोननाय नङा, सानब्लाबो सानस'हायै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।